সেইটোতকৈ ধুনীয়া ন হাঁহটো? অথনিটো ভাল নাছিলে আকৌ। টমটমলাকো লৈ লৈছোঁ, তুলসী কাকে আজিহে লৈছোঁ মই। এইটো কিমান নো? এডোখৰ 20 টকা। দিয়কচোন, দিয়ক এপিচ। ভাল আনোহে। জলকীয়া দি দিব তাৰপৰা। জলকীয়া কি দাম? জলকীয়াৰ কি দাম? 40 টকা। হ'ব, দি দিয়ক। এপোৱা নালাগে, আধা পোৱাটো দিব। তুলসী কাই, পিছফালে লৈ যাওঁ ব'লক। আহক। অঁ, পিছফালে ব'লক। আপুনি চব নমাই দিব আৰু, উপায় নাই। ভাগৰ লাগিছে অ'। এই দুটা আছে নহয়, এইটো আৰু এটা। मेंलाय लांबाय नै। टम टमखौ सेथ्ला गेजेराव सोनो लागा जाबाय जोंना थाबायनो बानानै। थो थो थो। बेनो नै, आं लाखाबाय मोनसे नै। एखे शपिं टपिं खालामना फैखाबाय। जानाय थाव बायदिसिना गैयामोन। गले गले दहा इसोर आफा बोराइ बाथौ। न' मोनफैनायनि सेथ्ला बायदिसिना बारा पुरा साफा सिबना दं। নাই নাই নাই। আপুনি এতিয়া ঘৰলৈ যাব। অঁ, যাওক দেই। হ'ব, थांना फै। जाजोबगोन जोङो, मोनसेबो दोना। मेथाइफोरा जाजोबना दोनाङा। बार्थडे जायोनो पलबिनि, पलबि भागो লগৰীয়া। হয়, आं हले दुगैखानोसैहाय। आयौ लोगोफोर, नै पुरा फैनानै सिद्धा सिधि दुगैस्र'ना लानानैसो फ्रेस मोनबाय आरो ना। आयौ भगबान, आराम मोनबाय। नै थफ्ला थफ्लि माखासेया मा लांलाय लाबोलाय, थफ्लायानो जोबा। मा मा जे मोनबोदों नायफाता आरो इसर। नै आङो बेखिनिखौ फैनो लागोआव बायनानै लाबोदों। माबा माबि थाव बायदिसिना, पियासबो गैयामोन नालाय। बेखिनियावनो एखेबारे 500नि बारासो थांबाय। भिम बार साबुन बायदिसिना, सार्फबो गैयामोन। सार्फखौ जेखौ नागिरदों बेखौ मोनदियासै आङो। टाइट सार्फखौनो लाना फैबाय। ओमफ्राय बेखौबो एसे गिदिर साइजखौ नागिरदोंमोन, गैया, मोनबोदिया। थोरसि सुग्राखौ नै नै इदिखौ मोनथामजों 200 ना 300 लायोमोन, बेखौ लाबोफानो सानबाय, गैया, मोनबोदिया। ভিমবাৰটো তিনিটা কিনিলে এটা, দুটা কিনিলে এটা লাভ পায় বিশালত, এইটোহে আনিম বুলি ভাবিছিলোঁ, নহ'ল। नै बेखौ आङो बिनानाव लोखिनिफ्राय बिनानै लाबोदों। आंहानि बिनानावनि फिसाजोआ पुतलिया एखे मेगन बेरलाव लाव नायथारदों आरोहाय, ফুলটো অনাৰ কাৰণে, খুজি অনাৰ কাৰণে। হয় ন? हाथটো মই नानिलो হয় সিহঁতৰ इसाना माने आरो मोनसे इफोरबायदि फांसे आरो खिलिना फैदो। बेथ' थांखासिगोन नालाय, नै बे फांसेखौ आंनो हरदो होननानै बिना लाबोदों आं। गाबोन टाबा हा লৈ ল, লৈ ल, লৈ ल। মই गाखीर साहा बनाव र'। नै गाइखेर लाबोखाबाय, फिसाजो लाबोना दोनफैदो। नै बिनानावाबो मिथाइ बायना लाबोनाय माखासेया। आयौ, बेखौ आं बायदो बारु। मिथाइफोरखौ अबाव अबाव दिहुनना दोनजोबखो इलाय? बेहाय मैगं थाइगं माखासे हरदो लोगोफोर, एखे माला जाख'गोन माला मागोन। ओमफ्राय नै बेखौबो लाना फैदोंहाय एसे गरमनि। इदिखौसो लोंबा माथो गेसफोरा खारोनो। बिनानावा एखे हाथारला, गेस जाजोब्बाय गरमाव, ओंखायनो लाना फैफाबाय। ओमफ्राय बेयाव मैगं थाइगं दङ। हांसो बेदर लाबोफानायजों आङो कुमब्राबो बायना लाबोफाबाय। नै बे कुमब्राखौ संनोसै। मैगंफोरखौ दिहुनाबा मोनग्लिजोबसिगोनसो दा। नै माखासे मैगं लाबोदो। आयौ आयौ आयौ, हाबाब हाबाब। अ, बेदरा नै बेनो। बेदरा बारा नङा आख', हांसो बेदर 300 थाखानिल'। बरिया मेजेम भराथार। फुट फुट, थांलाय फैलाय जाबाय थानाङा दुस्थ'। ইয়াবো मा मा দंथाय। অ, মিঠাইটো এইখিনি আছিলে নে আৰু ক'ত? গম লাডু আনাটো ক'ত থাকিলে? পূৰবী গাখীৰটো আনিছিলোঁ নি আমি? গাখীৰটো আনিছিলোঁ নি পূৰবীটো? बर' अबावथो सोखो होमबालाय गाइखेरखौलाय? नैहाय आनैमोना आसार नै, बेयो आख' जुनायनिसो इयो, आंहानि बिनानाव लाबोदो। अ, ना गोराना मोदोमबाय दं, बेखायनो खारथिंबाय दं। इसाबो मालाय ना फोरानलायदोहाय बायनानै। नै ना गोरान हरफा लाबोफादोंमोन बिनानावा। नै थेलेब थेलेब भिडिअ नुनानै आं लाबोफा होनथारबाय नालाय, नै लाबोफाबाय। लकेल अरिजिनेलथार। 1000नि ना बायदोंमोननो, फोरानबाय। अ, नै पुरबि गाइखेरखौ मोनाखै माथो, थाबोबाय नामासै गाइखेरा? लादुआ 10थामोन ना बाबुआ दरसे माबा मोनसे जालांबाय खोमा बोरो। ताके ইয়াত নাই ন? गैलाब्रा, गैला, थाबोबाय नामासै? इयावबोथ' गैला। इ मैगङा लास्टावसो थागोन। मिथाइ थफ्लाखौनो नुवाखै आं, मिथाइ थफ्लाया। ओंखायनो गाइखेरा गैया। ओइनो सायाव दोनहैबाय आख'। सायाव दोननायखायनोथ' मोनाखै। नै फिसालाया मालाबानो सायाव दोनफैदो। दा इखौसो लोंनो ना इखौसो लोंनो हामखाबाय। गाबोननि थाखाय फुदुंना दोननोसै। इखौ फुदुंना नायग्रोनो। इबो मालाबा गावो देहाय पुरा बेखौ मोनबोदिया। नै इदिखौसो मोनबोदो। इबो इखौबा माबायदि मोनगोन कि কোনটো পাকেটটো বেয়া হৈ যাব বা ফ্ৰিজ নাথাকিলে বেয়া নহ'ব এইটো। থৈত ফাটে नङालै। मा जादों नोङो? मा जादों हा? गोथाव गोथाव मोदोमनाय मोनदो। ए नै आंखौ ना दासो मोनफैदो नोङो होननाय बायदि माथो होगासिनो दं नुनु। ভালো পায়, ভয়ো খায়। মই মাৰো যে দুচাৰ দুচাৰ বিচনাত हागे আকৌ মাজে মাজে সি बिसिनायाव मा खि मोजाङै खियोथाय इयो। फिसा मानैखौ बुथारना लाबायहाय इयो आसरितसो। खांनो रोंदिया इयो फिसाखौनो। उफ। नै लोगोफोर इयो गाइखेर बायना लाबोनाय आरो ओमफ्राय बेथ' पुरा अरिजिनेलखा। फ्रिजबो गैला नङाबा बिदिनो सोना दोनजागौमोन। गावो देहाय सम सम। दा बेयो गावो ना गावा टेस्टिं खालामनानै एक्सट्रायैनो फुदुंग्रोबाय आङो। ओमफ्राय गावाबाथ' जिन्दाबाद, गावबाथ' गैला आरो। गाइखेरा गावमारदियाहाय लोगोफोर। नै गावगोनसो सानदोंमोन आं। नुनु गावदियाहाय। ओइ दोनबाय दोनबाय थादि आं दानो फुदुंना लोंसै होननानै होजोब्बाय। अ ए খাই দিম বুলিয়ে 30 টকাৰ গাখীৰে এইটো। लोगोफोर नोंथांमोना आंहानि बे सामसखौ नुनानै दानाबा सोरबा सोरबा मुगैया नङा मुगैखासिगोन। उफाय गैलाहाय आंहाबो बेखौनो मोनबाय मेंलुलुयैनो। जिहेथु बे सामसाबो आंनि हाबानि गिफ्ट मोननायसोहाय लोगोफोर। नेरसोन गारनो हाया आरोना आङो। अल is gold होननाय बायदि बेखायनो दोनगासिनो दं आङो। जेगो जेगोयैनो बेजोंनो मोनबाय नालाय बेजोंनो एरबावबाय आरोना। थालांबाय नालाय नै न'आ एखे स्रां स्रिं खालामजोबना दोनदों आरो। थोरफो थोरफो बुस्थु माखासेखौबो जेबो लथं फथं गैया। न' बां गासिबो साफा। फिसा हौवा थाबाथ' फिसा मावखायामोन। मा नागिरलायखो नोंहालाय? बेलेग गानै रुलायथ' एसेबां ब्लाउस स्लाउस दिहुनना दोनखादों बेखौनो गान। ओरैबायदि आंनाबो फिसालाया खम नङा। एखेबारे टिउसनखौ जेने तेने बिमा गैयाबाबो थांबाय। ओमफ्राय स्कुलखौ थाङालासिनो थामारबाय आरोहाय। माने बिमा गैयाबा इदिनो मोनसे नङा मोनसे गरबर खालामना दोनखायो। आंनि बिब'आ थानायखायसो माने बिब'आ न'आवबो नेना होगोन स्कुलबो होमबासो इयो थांगोन। ओंखाम जानाय लोंनाय जा जगार होननानै नङाबा बाहाना खालामो जे आमुग ओंखाम मोनजायाखै मायाखै होननानै। ओमफ्राय नै ब्रायनो स्कुल थाङालासिनो थाबावदो। अबालायनो लंपेन्टआनो दसेयानो जिब्रबना थाब्रबबायनो बुंनोनो हाला आरो आङो। इदिनो फिसा हौवाफ्रा खुनु सिरियास गैया देहाय। दा बुंबा दाय जागोन आरो सोरबा सोरबा बुंलायगोन फिसा हौवाखौनो दाय हमबाय थायो होननानै। बिदि नङा, नंगौखौसो होनदों आरो। लोगोफोर नै साहा लोंलायनोसै। बिगुमाया फुरा साहा लखबनायाव बिजिथार। फिसाजो फिसाला सानैबो बार्थडे जानो थांबाय। गामियाव बार्थडे दं पल्लबिनि। जोंहा सानैजों बेखिनिखौ लोंग्रोना लानोसै। এইটো কালি পানী দি হ'লেও খাব পাৰিব, একো নহয়। थाव लायो थावला। सिनि तिनि होआखै आख'? माल माखासे हनै लिलि लाला नोंना थाथोंसैहाय, गाबोन मावनो हासिगोन। माने सिधा सिधि संनायनि थाखाय लाहार फाहार। नै बानलुखौ ओरैनो थाइथाम लाबाय। ओमफ्राय सामब्राम गुफुरखौ आङो बिदि बिगुरखौ इदिसो लेमोहाय। एखे खर'खौ आरो बिजौखौल' खर'खौ आरो खिबुखौल' गारो। बेखिनिखौल' होगोन। माबासो आधा केजिल'सो हांसो बेदरा नालाय। ओमफ्राय नै खुमब्रा हाना लाखाबाय, 20 थाखानिखौ हाखाजोब्बाय। आलुखौ नामावल' दरसे होनोसै। दिनै आलु होनानै संनो लुगैबाय। नै आधा केजि बेदर लाबोनाया लोगोफोर जा सुन्दरि थाव मेले खख'थार हांसो बेदरा। दाखालिथ' हांसो बेदर जानानै बेमार जाखांदोंमोन। दिनैबा मा जायो मिथिला। लुबैना थानो हायिनि लाबोबाय। ना बेदर जायै जायै फैदो अब्लाबो आख' दा जायाबाबो थानो हानाय नङा। थानोथ' हागौमोन जानो। नै जालायनोसैलाय संनानै। दाखालि नोंथांमोना फोरमायहरदोंमोन जे हांसो बेदर अमा बेदर जाथ'नाङा आब' मादै होननानै। नै आंबो जाया सानदोंमोन। ओमफ्राय हांसोखौ नुनानै लकेल दाउ नागिरदोंमोन। लकेल दाउआनो गैया नालाय आंनावबोथ' दाउआ गैखाला। मासेल' दंमोन आरो बाजैया बेखौ जोलैनो लाखिबाय नालाय। ओमफ्राय बेखौनो लाना फैलायबाय। दा जाना नायनोसैलाय मा जायो, बेमार जायोना मा जायो। उफाय गैया। जाफ्लेबायबो थायाहाय, गिलुं गिलुं जाबासो जायो। बेखेवलाय दे, लेमखादो हाइजेंआ, लेमखादो लेमखादो लेमखादो। थावखौ लाबोफायाबा माजों संना जागौमोनहाय नुनु। भाग्यआ मोजां थावखौ लाबोफानायखायसो। आंबो बावनानै दंमोन। ओमफ्राय बोरैबा गोसोखांफिननायसै आङो। थावानो गैयामोन लोगोफोर। नै बेथ'। नों जाबाय? जाबायहाय बे गाइखेरा। सारायाबो दुंबाय आंना। नै लं एलासि दार्जिलिंफोरखौ एसे एवफ्रामना लाग्रोनोसै आं दिनै। देला देलि उनाव देनानै होबाय थाला, बिदि होबाबो मोदोमसोगारो माथो। लोगोफोर नै हांसो बेदरा मोनबाय आंना। खुमब्राजों हांसो बेदर आलु दरसेल' होनानै संनाया नै टेस्टि बरिया फेन्टास्टिक नुखाबायना नोंथांमोन। नै बेबो मोनबाय, लोगोसे नै खिजा आख' सजना बिलाइबो एवबावबायहाय। सजना बिलाइखौ दोनबाथाय माने सिरिजोबखाबाय, अब्लाबो एवबाय। नै गारनो अननानै लाबोखादों आङो बेखौ जानो होननानै, बोरै गारनो ना। नैयाव नांथाबनाया मोनाखै बायदि नुदों, खिन्थु मोनबाय आंना भाजिया। दै सै जेबो होआखै, ड्राय फ्राय एवबाय। बेखौ खारैसो संना जानो लुगैदोंमोन, नाथाय दोनबाय थाबा गाज्रि जालांगोन होननानै एवबायसो। ओमफ्राय ओंखाम जाग्राफोराबो फैखाबाय। नै मा होनो ओंखाम जानांगौआ माबा जानोसै नै दसे थाथ' र', दसे थाथ' महित। होनसै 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 होखानोसै दे दे दैफ्रा लाखादो। नै इयाव अमा बेदरजों नारजि संनाय जोंहा महित बिमाया हरदो, हटेलाव संदोंमोन। नैसा बिमाया स्लुब स्लुब जानोसै नारजिजों अमा बेदर हटेलाव। इसाबो गन्दं माबा नारजि अमा बेदर संलायो, हदायबो होयो नामा हाय? अ नै नारजिजों अमा बेदर संनाय मोनजासिगोन। हदायबो होआनो, मालाबा मालाबा संना होयो आरो ना। नै गाइखेराबो एसे थाबायसो माथो, गाइखेर सायाबो। नै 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 ओंखामा जाग्रोदो नाङा, एसे एसे एसेल' एसेल' एसे नै एसे नैखा बेखा। अ जायानो जायानो हाय एसे ओइ जायानो, एसे जा सना, एसे जा एसे जा। बिमाखौसो लुगैबाय हनै हनै। आयै न'आव थांसै, थां दोनना फैथां दोनना फैथां दोनना फैथां।